आं माने दाबो फोथायनो हायाखै नंगौना नङा माने खोनाना आंहा बिखायानो गावबाय नों मारगोना नोंमारा होननानै माने फोथायनोनो हायाखै गाव खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो नोंथांमोना सिनायखायो जोंहा संगिना आब'नि हासबेन्डखौ मुलुग बर' नङा होनबा नोंथांमोना बयबो जोंनि बर' इन्डास्ट्रियाव संगिना आब'खौ एक्ट्रेस हिसाबै बयबो सिनायखायो ओमफ्राय बिनिनो दा संगिना आब'नि हासबेन्ड मुलुग बर'नि आपडेट लाना फैदो लोगोफोर बिथाङा दिनै जेनेबा नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फुल आपडेटखौ मिथिनो हागोन दिनै संगिना बर' माने आब'नि हासबेन्ड माने मुलुग बर'नि सायाव फुल भिडिअ गानो होनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय अके लोगोफोर दिनै नोंथांमोना जोंहा मुलुग बर' आदाखौ बयबो सिनायखायो बेजों लोगोसे जोंहा संगिना आब'खौबो जों बयबो सिनायखायो नङा होनबा बर' इन्डास्ट्रियाव जोंहा एक्ट्रेस हिसाबै दोङो ओमफ्राय बिथाङा बै समनि गोबां माने फेभरेट बा मुंदांखा एक्ट्रेसमोन नङा होनबा संगिना आब'आ आंनि दासिमबो बिथाङा फेभरेट एक्ट्रेस ओमफ्राय अरायसम थाबाय थागोन मानो होनबा जों बिथांमोननि मुभिस ओमफ्राय एलबामफोरखौ नाय देरबोनाय मानसि नङा होनबा ओमफ्राय जों बिथांमोनखौ अरायबो बावनो हाया बिथांमोना बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां खामानि मावदों ओमफ्राय दा मेन आपडेटआव फैनोसै लोगोफोर दिनै नोंथांमोनाथ' संगिना आब' आरो मुलुग बर'खौ नोंथांमोना माने बयबो मिथिखायो जेनेबा बिथांमोना रियेल लाइफआव वाइफ एन्ड हासबेन्ड नङा होनबा दा दिनै आं बेखौनो बुंनो थांदों लोगोफोर दिनै संगिना आब' बा मुलुग बर' नङा होनबा बिथांमोना दिनै जेनेबा संगिना आब'खौ दोनथ'बाय जेनेबा हमना लादो ओमफ्राय मुलुग बर'नि सायाव रायलायगोन आङो मुलुग बर'आ दिनै नोंथांमोना बयबो मिथिखायो जोङो फेसबुकआव माने हाग्रामा सार महिलारि बिथांजों बा BPF पार्टियाव दिनै बिथाङा जयनिं जाबाय नङा होनबा जयनिं जानायखौ सोर मिथियो सोर मिथिया नोंथांमोना नुनायफोरा मिथिखायो सोरबा मिथिनायफोरा मिथिखायो नङा होनबा ओमफ्राय दिनै मुलुग बर'आ BPFआव जयनिं जाबाय बिनि गेजेरजों BPF दोलोनि जानानै भेरगाव समस्तियाव दिनै बिथाङा BPF दोलोनि जानानै देग्लायनि इलेक्सनाव गेलेनो माने थांखि लादों आरो माने दा बिथाङा थारैनो गेलेमारगोन नामा लोगोफोर नङा होनबा नोंथांमोना सोर मोजां मोनो जोंहा मुलुग बर' आदाखौ माने अननानै भट होबानो जाबाय आं खावलाय बेखौनो आं माने बेखौ बुंनो थाङा जे नोंथांमोना बे BPFनि बा सोरबाफोर UPPL दोलो माबा माबि पार्टिफोर होननानै बखियोना मानसिफोरा नङा होनबा जोंखौ दा बिदि साननाङा जास्ट माने मुलुग बर' आदाखौ सोर मोजां मोनो अननानै भट होबानो जागोन आं बेखौनो खावलायदों बे नङा जे माने भट होनाङा माबा नङा होनबा जेब्ला इलेक्सन गेलेदों बयबो भट होखानांगोन बे नङा बे पार्टिखौ नङा होनबा बयबो निजिनि पार्टि चयस थायो बयहाबो माने जायखौ मोजां मोनो बेखौनो भट होबानो जाबाय ओमफ्राय बिथाङा थारैनो गेलेमारगोन नामा बेयाव माने दा बिथाङा टिकेटनि माने बाथ्रा बुंदों टिकेट मोनोबा थारैनो गेलेगोन देग्लाय मुलुग बर' आदाया ओमफ्राय नोंथांमोना जिखिजाया भेरगाव समस्तियाव सोर थायो नोंथांमोना भेरगावनि मानसिफोरा जुदि मुलुग बर' आदाखौ मोजां मोनोबा अननानै भट होबानो जाबाय बयबो नङा होनबा आं बेखौनो बुंनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच